आङो बिजिनि बेंकनिफ्राय 20,000 फैसा बख'नानै लाना फैदोंमोन। ओमफ्राय नैबे मंगलयान बाजारनिफ्राय ओरै खानाय सिनजानो होननानै थांनाय बेखिनियाव आंनि मानि बेगआ गदों आरो अबाव गदों। ओमफ्राय सोरबाफोर बायसान्स मोनबाय बायदोंबा अननानै आंनो हरफिननो थाखाय आं आखाइ खबजबनानै खावलायबाय आरोखि। माने आंनि बे मानि बेगआव फैसाया दंमोन 20,000नि बारा। ओमफ्राय आंनि डकुमेन्टस दंजोबो गासिबो, जेनेबा आधार कार्ड, भटार कार्ड, पेन कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, ओमफ्राय गारि आरसि, ओमफ्राय लोगोसे आइनिबो दङ। आइनियाबो बिदिनो आधार कार्ड, भटार कार्ड, पेन कार्ड दंजोबो। आफानिबो दङ भटार कार्ड, पेन कार्ड, आधार कार्ड दं आफानिबो। ओमफ्राय आंनि फटकबो दं बे मानि बेगआवनो, फटकबो दङ। ओमफ्राय आंनि हिन्जावनिबो दङ फटक। ओमफ्राय सोरबाफोर मोनबाय बायदोंबा आंनो हरफिननो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय आरो। माने आंना नङाबानो लाइफआनो बरबाद जागोन नालाय, बिनि थाखाय हरफिननो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। ओमफ्राय आंनि मुङा सन्जय ब्रह्म, थिंख्लांगुरि, पस्ट अफिस मालिपारा। ओमफ्राय फन नाम्बारा बेयावनो होनाय दङ, आधार कार्डआवनो दंखायो, डकुमेन्टसआवनो दंजोबो। फन नाम्बारा जाबाय 8472875349। सोरबाफोर मोनोबा बे फन नाम्बाराव फन खालामनानै आंनो खिन्थाहरनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। नांगौबा आं जाय मोनदों बेनो आं लामसाम फैसा होलांगोन, थेवबो आंनो अनना हरफिन आरोखि बे डकुमेन्टसफोरखौ, नङाबा आंनि लाइफआ सेस जागोन। आंजों लोगोसे आइनिबो दं, आफानिबो दं, बेखायनो आं गुरै खावलायहरनाय जाबाय।